ran jodoh kan jodoh itu sih bayar tadi. Orang jodoh jodoh shadi buat kalau Sri Sri Pradip biru misi mari koki. Buat kalau Sri Sri Pradip biru misi mari koki. Buat kalau Sri Sri Pradip biru misi mari koki. Apa? Saya mana? Jadi mana saya coba? ছয় দিন নামছি ছয় দিন না দেখ কয় তারিখ 8 দিন মানে কেমনে 6 দিন নামছি তারপরে 8 দিন চিনি যে ওয়ান লাস্ট দিন আর ওয়ান লাস্ট দিন এপ্লাই করে जों खानजामा माने अबा समाने खाबा समाने जों चिनि बरखान कक सामारनो खानायना रेखे नांगौमान कक सेनका तै अबना रिक्वेस्ट नै तानेके चिनि बुबागानि सामप्लिनि जन बर्द चिनि बरखान सारनि देबर मानो सेन्स तवा तोमे भोट पे चित बोले नै थाने जरो एडीसी इलेक्शन नर बुबागाना हामजुगे बुबागानि सामप्लिनि आनो जमाबाय नर बुबागाना हामजुगे आनो गोबां भोट होनार साथ करे कयगा आमागे फाइनेंशियल तारिखआव होनो गोबां भोट होई सारा त्रिपुरा जिल्लायाव फाइनेंनि नाव जों गियान लानाय गसले सुनो गसले बेटा माबा सानो कांग्रेस नाय जों माबा माननाय याग नाहाबो आंदरस याग सिनारबो आंदरस बोसे नाहाबो आंदरस गोबर नाहाबो आंदरस सागा नायसो आंदरस बोला नायसो आंदरस मा जों नायसि ताइके चिनि मारिके आंदरस मारि आंदरस को बुडुई चिनि सारे कबाय के मानो चिनि दुवार कबाय खामबाय हैले आमबे जों वालास पे चबा जों जाते बने माराबे जों जत थाजा कबा से खाबा से या पे सागा के बोसे चबा देके बका सुनाय पारि आमबे चिनि बुरा की कुबुई जों साइड कुबाय साइड सागे बोले ताई कौन त समझदार को बस इशारा ही काफी है बा बुझे रे बस इशारा बुझता ते कॉल को सुनना है ग्रेटा ते ताम नहीं ना और एक्सप्लेन करने बिकॉज़ चिनि बुबा का सावे आपण ऑलरेडी एक्सप्लेन करते शॉर्ट टाइम में ना हो रिक्वेस्ट करे जों धानजा मातनाय कबा समातनाय खाबा समातनाय बस जब कब्रायनि जों पागे जों साल नाय आउसन आरो बिदि जे आमजों जत लोगो जों हायनाय जों फोरोंगिरि धानजा थामहि जों जत बसनि 16 तारिखआव नरक फुङाय सि तुमै मुसि माइजै जानि मताय माने सुरि वइ बुबागान बागै सुरि वइ सि कैंडिडेट बागै सुरि जत लिडर्स बागै सुरि नरक जों डाइरेक्टली आंदर समारियो कॉपी द सिस्टम ने कहि ते नो रिक्वेस्ट लाइने एडवांस जत जानि नगो 500 ग्राम आबि कसाकालाते कर्मकाल लगी दुई पाइटम लासे एडवांस डिजिटेशन बगे तारे एका आबे एडवांस पाइटम मा एथनाय जत पाइटम को एथनाय हमले एडवांस नर कसाका कर्मकाल आबि पाइटम सिरि दुई तारिख ना आबि सिलाय जिनिस थायो या तो अब बगे नरमा कलेक्टर हमबाय एबिसि कल सालाखाते गुन जानांगौ जों देव कैंडिडेट नि कैंडिडेट जो दानथारनांगौ जों अमर रिक्वेस्ट बायनाय जों कैंडिडेट थामर बारिबो जदन जाजन गामि गामि थाना आवं खायजादि आरो जों कैंडिडेट शॉर्ट टाइम जो जाना थांनाय बा निमानो हायबो नरो कपि सामग्री बुबागान सामग्री जो तो नरमा थाना कपि लादि जों थांजों जों जोंने कबलायनि मोगे आसुस्तु जों हमबाय जों काहिनि कपि बुबागा आइरो ब्रह्म आइरो बस का जवाब पास श्री